20 एप्रिलनि उनावसो फोसावगोन मेट्रिकनि रिजाल्ट। मेट्रिक रिजाल्टखौ लाना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गेदेर फोसावनाय। लकसभा बिसायख'थिनि गोख्रों फोसावदिंनायनि गेजेरावनो मेट्रिक रिजाल्टनि सायाव गिबि मन्थ्रिया बाथ्रा बुंदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय बादिब्ला 20 एप्रिलनि उनावसो फोसावगोन 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रिजाल्ट। मेट्रिक आनजाद लिरनाय फरायसाफोर आरो दिथागिरिफोरा रिजाल्ट नेगासिनो थानाय समावनो गिबि मन्थ्रिया बे बाथ्राखौ फोसावदों। मख'नो गोनांदि 20 एप्रिल खालि मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होगोन होननानै गिबि मन्थ्रिया सिगाङाव फोसावदोंमोन। नाथाय 20 एप्रिलनि उनावसो मेट्रिकनि रिजाल्ट होसिगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावफिनदों। 20 एप्रिलनि उनावसो फोसावगोन मेट्रिकनि रिजाल्ट। मेट्रिक रिजाल्टखौ लाना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गेदेर फोसावनाय। लकसभा बिसायख'थिनि गोख्रों फोसावदिंनायनि गेजेरावनो मेट्रिक रिजाल्टनि सायाव गिबि मन्थ्रिया बाथ्रा बुंदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय बादिब्ला 20 एप्रिलनि उनावसो फोसावगोन 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रिजाल्ट। मेट्रिक आनजाद लिरनाय फरायसाफोर आरो दिथागिरिफोरा रिजाल्ट नेगासिनो थानाय समावनो गिबि मन्थ्रिया बे बाथ्राखौ फोसावदों। मख'नो गोनांदि 20 एप्रिल खालि मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होगोन होननानै गिबि मन्थ्रिया सिगाङाव फोसावदोंमोन। नाथाय 20 एप्रिलनि उनावसो मेट्रिकनि रिजाल्ट होसिगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावफिनदों।